दहाय नेटआ स्ल' जादोंमोन ओमफ्राय दा नेक्स्ट गोदान होफिनबाय आङो लाइनावहाय मोनसे फुरा स्ल' जाबाय थादोंमोन आरो नेटआ दायो माने बेलासियाव बिथांमोननि सानफ्रोमबो बेबायदिनो मेथाइ बादायलायनाय एबा डान्स बादायलायनाय होयो दा बेखौ माने सुरु खालामफिनसिगोन आरो दा बेखायनो जायफ्रा कालचार श' नायनो मोजां मोनगिरि बिथांमोना नायनो थांसिगोन पेन्डेल सिङाव ओमफ्राय जोंनाबो मेदामा नै आंनि मेसेजआ बेनो सोरबाफोर सिनायाब्ला नायनो हाखागोन दे आब' बेयावनो मोजां दा आब' ने दे आंनि मेसेजआ बेनो आरोना मै थांजोबखो नायालाय लाव नै गिदिर गिदिर दं नाया नैलाय ना गिदिर दं Ya mari. Dah, izin hai se. Mini nali. ओमफ्राय मैया निसय खोनाखादों सोरबा लाइभआवहाय जायफ्रा फैदोंमोन ना माने खुगाजों मिउजिक दामनायखौ नोंथांमोना सोरबा निसय नुदों जानांगौ फार्स्ट खुगाजों मिउजिक दामग्रा बहायनिमोनथाय मानसिया आं मिथिलायलाया दा खयला बेखौ मोनला नांगौमोन आङो माने एसे लाइभखा दा लाइभ थाबाय आरो दहाय एसे नेट प्रब्लेम जाबाय थादोंमोन दा बेखायनो आङो फिन फैफिननाय जाबाय आरो माने बयबो इउज खालामबाय ना बेखायनो आरो दा थाफैदों दा दादा आं लायसुदोंसो आচ্ছা दे मोजां दा मोजां दे दा देखायखाबाय सिगांबो ओमफ्राय दाबो देखायदों सोरबा गोदान फैला नायनो हागोन दा कालचार श' जानोसै दा एसे हानायखिनिखौ देखायनो सानदों आरो बहुत कमेडियान फैयो बेखायनो आरो दे ब्रादार औ दे ब्रादार माने आफादगिरिनि नामाव बयजों आखाइ खबनानै नाजावनि दे आखाइ खबदो बिथाङाबो जोंनो मोसानानै दिन्थिफागोन खोनाखादों दा मोसानानै दिन्थिगोन होनलायनाया नै दे कमेन्ट खालामनो गोसोबा लोगोफोर होस बाजिया मा थुफ्ला लानानै खारनो नागिरखोलै आयु ला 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 मेदामखौ लानानै बेरायबाय आरो न'खर फेमिलि बेरायलायबाय आरोखि जों दिनै लायनो ओमफ्राय आङो मेसेजखौ लानानै एसे जाला जालि जाहोनो नायदों आरोना
मा होनदों जाखायाखै होनदों ने बेलाय मा जालाबायनांगौ एफा गिदिर प्रग्राम जानायावलाय बेलाय एसे इन्सपिरेसन टिमनिनो इसोरो खमला बायदों ओमफ्राय बे खमलाया महायनिबासोनो आरो शिलं ना मा होनखो औ गवालपारानिसोनो दखानदारफ्रा नै बेयाव Ini karya oh ada yang itu sih borsi ne ba seribu borsi sebe bener hai BODO vlog hai दखानानो माने जिरायनोनो माबायानो मोना आरोना नायलाय नै जेरैबो बरथिकसो माथो अयथासार बरथिक नै सुबिदायानो गैया मोनजानायनि बेयाव मा दं पियाजि होलांदो दे बिसोरनो मोनथाम बयदो जिरायनांगौ जोंलाय बैयावथो लाबो दे जानि जोंबो मबाइला गाबनायसै नङाला लाबो मैया गोथाव होननायखाय जों जानो फैदों नायनि मा गथ' बा माजों सावनायनि सामब्राम जोङो मेडाम आंनि मिसेसखौ जाहोग्रोनायसै आङो पियाजि ओमफ्राय बेसेबांथो ए नै सासे गैया होनदों सासे दं आं जायालै उदै दिम मोनदों आंखौहाय बिराद जानायनि बाबुर होननानै लोङालै माथो सायालाय गाइखेरनि मैसोनि ना मोसौनि बेनि उनाव थामथिम जानानै फैगोन मथा-मथि कमेन्ट खालामदो लोगोफोर दा फेमिलि ओरैनो जास्ट बेरायथ'बाय आरो नैबे आंनि मिसेस जाहैबाय ओमफ्राय नैबे नानि फिसाजो ओमफ्राय नैबे फिसाला आरोना बायदि आरोखि बाबुआ सेन्ट पिटार इंलिश स्कुलाव क्लास 6आव नानिया 3 बिदि आरो आं माबासो जागोन हाफाफोरसो ओमफ्राय आं जाथ'ला कमेन्ट खालामनो गोसोब्ला कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट फरायनोहाय टाइम दं आरोना आंहा दा कमेन्ट खालामनो हागोन दे जास्ट ओरैहाय कालचार श' प्रग्राम जागासिनो आरो जे BODO vlogल' हरदों कमेन्टआ लोगोफ्रा अबाव थांजोबखो नायफाथा आं रावखौबो लोगो मोनाखिसै जास्ट जोङो दा आन्दायनानैहाय न'खर फेमिलि ज' साथामल'सै जोङो दा कालचार श' नायसिगोन आरो
ओमफ्राय दा दावबायारि बहा दं आदा आङो दङ जाहैबाय BDC कनफारेन्स जादों बेयावहाय दंफैयो आरोना ओमफ्राय जास्ट दखानावसो आरोना जिरायनानै दङ आरो ओमफ्राय दा कमेन्ट खालामनो हागोन आरो जायफ्रा लाइभआव फैदों गोबां मानसिफोर फैदों आरो दखान नालाय ओमफ्राय साउन्डआबो ओरैबायदि साउन्ड जादों जानांगौ दा बेखायनो आरो सोरबा गाबदों सोरबा मिनिदों आरोना खैला मैलायाव नामा आदा खैला मैलायावनो दा कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर बिराद दावराव आरो मा गाबखो बियो दे जादो देखै मा गाबखो मा गिदों मा Monica Sharma, where are you? How are you? I am fine. Monica Sharma, where from? Monica Sharma, I am fine. ओमफ्राय दसे ओरैनो जिरायबाय आरो ओरैबायदि दावराव जाबाय फैदो आं ओंखारबाय आरो सिङावहाय ओरैबायदि माबा जागासिनो दङ फदान नाय फैसाया फिसाजि मोनथामला जायो दा ओरैबायदि मानसि आरोना I am from Kanpur thank you Monica how are you Monica Kanpurनिफ्राय हरदों नै आयु अयथासार गोजान I am fine. Okay. Thank you so much from Kanpur. Thank you so much. दा नायलांदो आरो It is my wife. Thank you, Monica Sharma. Thank you so much. ओमफ्राय दा आङो एसे सिङाव हाबलाबायलांनोसै आरो जास्ट दखाननिफ्राय फैबाय ओमफ्राय फैनानै दा सिङाव हाबलांनोसै दसे लाइभआव थाबावनोसै मैया खुगाजों मिउजिक दामनायखौ लोगो मोनला एसे मोजां जागौमोन आङोहाय दाथ' बावनानै थाबाय लोगो मोनाखिसै आङो मानसिखौहाय lovely family okay thank you Monica thank you so much Monica love from Bodoland Secretary,
अनानै बेफारफोरखौ जेराव बयबो आखाइ खबनानै लागोन ओमफ्राय दा सिङावहाय कालचार श' प्रग्राम जादों नालाय ओमफ्राय दा सिङाव हाबहैजोब्बाय आरो मानसिफ्रा ओमफ्राय माखासे दंहैयो बाजारफ्राव बेफोरबायदिनो अबेबा जायगाफ्राव दंहैसै आरो ओमफ्राय सोरबा बादायाव थांबाय सोरबा माबाय ओमफ्राय गोबाङानो सिङावहाय दंहैयो आरो ना बे समाव समायनि बेबायदि आरोखि सोरबा सेलफि लालादों जोंजों लोगो सबायावबो थांनांगौ सबायावबो थांनांगौ नै बे फट' लाबाय थानाया जों गामिनिमोन आंनाव नुखाबायलै बा बिब' बिनानाव बिनानाव दायो ना बिब' आस्सा जेबेलुना थांफिनबाय जेबेलुना थांबाय लोगोफ्रा अबाव थांजोबफोरा एसे लाइमाव दंब्ला फैदो आं दङ नै बेयावनो आंबो मिसेसआनो फट' लालायनो नायलाय थिखादों बिथांमोन मोसाखांनायनि उनाव बेयावबो रेडि उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोनखौ रेडि जानानै थानो खावलायग्रोनाय जाबाय सिरि नायालासे आखाइ खबनानै सापर्ट खालाम प्लिज कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामनो हागोन only 6 जनल'सै बेखायनो जायफ्रा लाइभआव फैदों कमेन्ट खालामदो अबेनिफ्राय कालचार श' प्रग्राम जाबाय नालाय ओमफ्राय दा बिराद साउन्ड फैदों आरोना साइडआव जाबाय माने फट' लादों आरो नै खेबग्रा नायदो लागाव एक दुइ तिन लागाव दि बरिया नुबाय दा लोगोफोर DSLR-आ दे पुरा लागाव फोर नायदो नै
थालिया जोरदार थालिया थारमाने एसे खम जाबाय कालचार श' जादों नालाय ओरैबायदि एसे खमावनो मोजां मोजां मोसागोन हारखि जुलिखौ गाज्रि होखाबाय लाइबावसोखा बिदि नङा नानिमोना देवलगुरिनि पार्कि जुलिनि मोसाखांनानै आं मोसा पार्कि जुलिनि दिदि मोना थांग्रोथारनोसैनो पार्कि जुलि आखाइ खबनानै हो पार्कि जुलिनि मानसिफ्रा आखाइ खबदो पार्कि जुलिनि बिमाफोर आरो नैबाव दंबावो एक्स प्रेसिडेन्ट BDWCनियाबो पार्कि जुलिनि बिथाङाबो मोसागोन आखाइ खबनानै होदो जेरै BDCआव पार्कि जुलिनिफ्राय बिमाफोरखौ जोङो नुगोन बेबायदिनो नोंथांमोना BDWCआवबो पार्कि जुलिनि बिमाफोरखौ नुहैफिनगोन औ फैदो एक्स भाइस प्रेसिडेन्ट गसंनानै थाहैनांगोन ओरैबो मोनसे सेल्फि पइन्ट एकदम पुराना BDWCनि एक्स प्रेसिडेन्टआ बारा वाक्सिजोंसो रायज्लायबायलै ओरैबायदि जादों ओंखायनो बरिया मोसागोन बिमाफोरनि थाखाय खनसे नुबाय दा नै गोजोननाय मोनदों माबायदि फट' लालाय जोबोद मोजाङैनो जानानै थांबाय जोङो प्रग्रामा दे दा बियो 10टा सार्केलनि माबा आरो बाहागो लानो लिस्ट होबाय बिथांमोना खाथियावनो प्रिपेरेसन जानानै थाफैखानो खावलायनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर लाइभआवथ' थानाय मानि थाबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दा आङो लाइभखौ दोननोसै एसे बाबाय आरोना दा जिखिनि दिन्थिनांगौ दिन्थिखाबाय लाइभजों ओमफ्राय दा आङो नेक्स्ट भिडिअ लाबोनाय आरोखि दा दसेनि उनावहाय दा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आं दा लाइभखौ दोनथ'नोसै ना बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय बाय बाय मुगैजानाय नासयजानाय अलखदाव जिउ खांलांनायनिफ्राय उदांस्रि आरो